बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां हादरनि खना खनला बेरायना दिन्थिनो थाखाय साइकेलजों ओंखारदों बाक्सा बरमा मथाथुलिनि बर'नि फिसा राजिब बर' मुंनि सासे लाइमोना थांनाय 20 जुन खालार केरेलानिफ्राय जागायदोंमोन राजिब बर' मुंनि सासे बर' लाइमोना गावनि साइकेलजों दावबायनायखौ। राजिब बर'आ दासिम गंगु रायजोखौ दावबायखांबाय। दा गंजि फारियाव जम्मु काश्मीरनि लादाखआव सौहैबाय होनना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जानबुंजों मोगा-मोगियाव फोरमायथि हरदों। गोबां दुखु खस्थ'जोंब्लाबो बर' हारिनि गाननाय गामसा आर'नाइ गाननानै बुहुमाव बर' हारिनि सिनायथिखौ दिन्थिनो एबा गोसारहोनो थांखि लादों राजिब बर'आ। गावनि दावबायनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंब्लाबो जेबो गोनो गोथो खालामालासिनो ओंखारदों राजिब बर'आ। सम सम गावनि दावबायनायखौ आरबि ब्लगनि गेजेरजों फोरमायथि हरो बिथाङा। दानिया फैदो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों लानाय जानबुंनि मोगा-मोगियाव मा फोरमायखो मिन्थिना लानि। खुलुमबाय। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लियाव फंबायखौ बरायना लाबाय। जे फंबायखौ नुबाय थादोंमोन जे गोलाव सम जे साइकेलजों हान्थिनाय जों नुदोंमोन जे इण्डियानि खना खनला जायगायाव फंबाया बर' माहारिनि जानानै बा बर'नि आर'नाइ लानानै गामसा गाननानै माब्लाबा सम सम जोङो बेरायनाय जों टुर खालामनाय नुनो मोनदों। जे फंबायनि मथ'आ मा आरो फंबायखौ गिबियावनो इन्ट्र'खौ होजानो लुबैदों फंबायनिखौ सिनायथिखौ आं गिबियावनो फंबायनिफ्राय लाग्रोनि। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा जाबाय मुस्रि राजिब बर'। आंनि गामिनि मुङा जाबाय बरमा मथाथुलि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा। फंबायनिफ्राय आं मोनथिनो नाजागोन जे माब्लानिफ्राय बे साइकेल सालायनायखौ फंबाया लाजेननाय जागायजेननाय माबे जायगानिफ्राय? आङो जागायजेननाया जाहैबाय 20 जुन 2023 फार्स्ट स्टेटआ जाहैबाय केरेलानिफ्राय लाजेनदोंमोन आङो। बेनिफ्राय आङो केरेलानिफ्राय कर्नाटकनिफ्राय गवा, गवानिफ्राय महाराष्ट्रनिफ्राय गुजरातनिफ्राय राजस्थाननिफ्राय पान्जाबनिफ्राय जम्मुनिफ्राय काश्मीरनिफ्राय दा फैयै फैयै लादाख माबायाव हाबफैबाय आरो आंहा लादाखआव सौहैबाय। औ। फंबायनि मथ'आ मा? फंबायनि थांखि बे थांखिखौ फोरमायजानो लुबैदों। औ, आंनि थांखिया जाबाय बेनोदि साइकेलजों मानसिफ्रा खम दावबायो, बेनिखायनो आङो साइकेलजों लानाय जादों। मानो होनना बुङोबा साइकेलजों बिराद मोजां जायो आरो दावबायनो, माने खना खनला जायगाफोराव बेरायजोबनो हायो आरो माखासे समनि आंखालाव आङो बेरायजोबनो हायाखै साइकेलजों। नेक्स्ट आरो लाबावदो लादाखनिफ्राय कन्याकुमारि आरो हानायखिनिखौ आङो मोजां मोजां जायगाफोरखौ सेबखांनो नाजागासिनो दङ। बेनोदि आरो आंनि आरबि ब्लग फेसबुक पेजनि गेजेरजों आङो एसे एनै माने गुबुन गुबुन स्टेटनि जानाय लोंनाय लानानै थानाय लानानै माबायदि गानो एसेबाबो माने दिन्थिबोगासिनो दङ आरो आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों। माने मानसिफोरा जोंनि बर'फ्रा इयावनो खायसे खायसे बुजिनो गोरोंफ्रा बुजिना मोनखासै आरो बे गुबुन स्टेटआव माबायदि जायो, गुबुन स्टेटआव माबायदि थायो, गुबुन स्टेटनि मानसिफोरा माबायदि मानसिजों रायलायो, माबोरै मानसिखौ माने अनसायो, बेफोरखौ किसुमान माने गोबां मानसियानो दा सोलोंनो मोनबाय आरो आंनि बे आरबि ब्लग फेसबुक पेजनि गेजेरजों। फंबायनिफ्राय आं मोनथिनो नाजागोन जे गिबि जागायजेननाय बे जागायजेननाय माबेनिफ्राय माबेसिम गिबियाव जागायजेननाय आरो माबायदि मोननाय जेब्ला फार्स्ट टाइम नोंथाङा फंबाया दावबायबाय, बे दावबायनाय समाव माबायदि देहाखौ आरो सालायनायाव माबायदि उसुबिदाफोर जादोंमोन नामा? माबाफोर उसुबिदा जादोंमोन गिबि जागायजेननाय? आं जागायजेननाया जाहैबाय 20 जुन केरेला, बेनिफ्राय आरो मालाप्रम डिस्ट्रिक्ट बेंग्रा होननायनिफ्राय आं जागायजेनदोंमोन। फार्स्ट टाइमाव माने आथिंफोरा ओरैबायसा सायो, मथा मथि आङो दान मोननै। गुबुनाव थाखायोमोन नामा फंबाया? औ, आङो माने 8-9 बोसोरसो जाबाय आरो केरेलायाव माने फिसा ओरैनो प्रिन्टिं प्रेसनि आन्डाराव खामानि सोलियो जोंना पेपारनि, बेयाव आङो
माने फिसा जब हिसाबै मावनानै दंथ'योमोन आरो केरेलायाव फंबाया दंफायोमोन बेनिफ्राय फार्स्ट टाइम दान मोननैसो बिराद आथिंफ्रा सायो फेन्दाफोरखौ बिराद गावनाय बायदि मोनो बेनिफ्राय आरो मालाबा गाबोबो मोनाफोराव माने बेयाव राइडखौ हानाय नंला खोमा ज्राब गारनोसै नामा आरो साननाय फैखाङो बिदिया जानाय नङा सानखांनानै आरो बोलोफोरा फिननानै फुंनिफ्रायनो आरो राइडखौ स्टार्ट खालामो बेफोरबायदिनो जायो गोबां अनसायनाय मोनो मानसिफोरनिफ्राय माने गुबुन स्टेटनियाव माने मालाबा ओरैबायदि जायो निजि बायना जानो नाङा किसुमान जायगाफ्राव किसुमानफोरा अननानै दैनिफ्राय लाना जानायनिफ्राय लाना थाइसे थाइनै जि हायो माने मदद खालामबोदो आरो आंखौ गुबुन स्टेटनि मानसिफोराबो दा गिनाय मोनाखै नामा जे जागायजेननाय समनिफ्राय लानानै जुदि गुबुन जायगाफ्राव गुबुन इनभाइरनमेन्ट खायसे सम जाफ्लेनो नागिरो खायसे जायगाफोराव बुथारनाय मानाय डकाइट बेफोरबायदि जायगा लाना जायगा जानो नागिरो दा बे समाव हारसिं दावबायनानै फंबाया गिनाय मोनाखै नामा? आङो गिनायाथ' एफा एनै थायो आङो मालाबा ओरैबायसा माने सिटुवेसनखौबो माने सौसिनानै फैनो गोनां जादों मालाबा समाव मोनानि समाव पाम्पसार जाना होयो ओरैबो थांनो हाया माने बेफोरबायदि आंहाबो जादों खिन्थु लाइफआव माने मा बुंनो मालाबा समाव गाबगोनसो ना मिनिगोनसो बेफोरबायदि जायो गिनाया गियो थेवबो आरो गोसोखौ माने दाद खालामनानै आरो आवगायबोथारबाय आं दा फंबायखौ नुनो मोनदों सम बर'नि जे गाननाय आर'नाइखौबो लानाय नुदों बर' रायजो राजाफोरनो नों बे दावबायनायनि गेजेरजों माबाफोर मेसेज बा मा मेसेज होगोन फंबाय? आंनि बे दावबायनायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गासैबो आंनि फेसबुक पेज नायगिरि आरो गासैबो बर' रायजो राजाखौ खावलायनो सानोदि माने किसुमान माने मा बुङो बेखौ गाज्रि जानाय लोंनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगो आरो साइकेलजों दावबायनायखौ किसुमाना गाज्रि सानो आरो बेफोरखौ साननो नाङा आंनि मथै गाज्रि साननो नाङा बेनिफ्राय आरो मा बुंबावनो आरो आं देहानि एक्सारसाइसआबो जिहेथु जायो बेनि गेजेरजों देहानि एक्सारसाइसआबो जायो बेनिफ्राय आरो आं बांसिन माने फोरमायनो सानोदि जोंनि बर'फोरखौ माने गुबुन हारिफोरा माबायदि थायो माबायदि जायो बिसोरखौ नुनानै आंनि भिडिअनि गेजेरजों एसेबाबो जोंनि बर'फोरा सोलायनांगौ बेखौ आं सानो आरो जिहेतु फंबाया मोनसे खोन्थाखौ बुंदों मोनसे बाथ्राखौ जे फंबाया मख'दों जे गुबुन जायगाफोराव गुबुन जानायनिफ्राय जे बिसोरनि जे फंबायखौ जाहोनाय बा लोंहोनायनि बाथ्रा मख'दों दा फंबाया दा बैफोर जायगाफोरजों आरो जोंनि बिटिआर थामहिनबा नैबे आसाम बे आसामजों फारागथिखौ माबायदि मोनदों फंबाय? फारागथिखौ माने एसे आलादा मोनदों आङो माने गुबुन स्टेटफोराव बिराद मोजां माने आंखौ माबा खालामदों नालाय बेनिफ्राय आरो जोंनावबो माने गाज्रि हुदाफोरखौ सोलायनांगो बेनिफ्राय मोजाङाव फैनांगो आरो आंनि मथेबा जानाय लोंनायफोरा बोरैहाय दा नैबे आसामाव थायोब्ला बांसिन ओंखाम बा जायो जोङो दा बैफोर जायगाफोराव थाहैनायाव दा जानाय लोंनायफोरा माबायदि फंबाय? जानाय लोंनायनि बिराद टेक्स सोलियो बाहेराव बुंनो थाङोबाथाय किसुमान दा नै जम्मु एन्ड काश्मीरफोर बायदियाव माने जानाय लोंनायनि ओरैबायसा टेक जायोना आरो किसुमान राजस्थानफोराव रुटि गांनैदोनो थानो गोनां जायो माने जोंनि बड'लेण्डआ जाबाय सनानि बड'लेण्ड जानाय लोंनाय जेबो टेनसन गैया नाथाय राजस्थानफोर बायदियाव रुटि गांसे गांनैदोनो थानो गोनां जायो मानो होनना बुंबा बालाहामा एरिया जोबोद खस्थ'यै जानानै सोलिना थायो बिथांमोना राजस्थान बायदियाव आरो गुजरातफोर बायदियावथ' बिराद मोजां थेवबो खिन्थु बांसिनानो रुटिफोर जायो आरोना खिन्थु जानाय लोंनायनि बेलायाव जोंनि आसाम बा जोंनि बड'लेण्डजों हानो नागिरा आरो बेफोर जायगाफ्रा जोंनाव ओरैबायदि फेसिलिटि मोनजागोन नाथाय बिसिनि हटेलाव बेफोरबायदि फेसिलिटि मोनजानो थाङा आरो माने बेफोरबायदिनो खस्थ'नि गेजेरजोंनो आङो दिनै माने जम्मु एन्ड काश्मीरखौ लायोबा आरो दिनै माने लादाखआव हाबजेननायनिफ्राय 10टा स्टेट आं काभार खालामनो थांगासिनो दङ आरो अलरेडि 9-10 स्टेट आं काभार खालामबाय आरो दा नै लादाखआव 10 जासिगोन आरो 10
मोन 10टा स्टेटखौ फंबाया बेरायबाय दा बेनि फारागथिखौ आं मोनथिनो लुबैदों जे मोन 9टा बेरायखांबाय दा 10आव हाबबाय दा बेनि गेजेराव फंबायनि ट्रेभेल खालामनायाव बा सालायनायाव साइकेल सालायनायाव खस्थ'सिना बबे मोनसे जायगायाव जादों बबे मोनसे स्टेटआव जेंनासिन जादों? गोसोखाङोब्ला दा गाबनोबो ओंखारो मिनिनोबो ओंखारो मा बुंनो आरो आंनि सबसे खस्थ' जादों राजस्थानाव आदा। राजस्थान। राजस्थानाव आङो जेब्ला राजस्थानाव आङो जैसलमेरनिफ्राय रामगढ़ थांदोंमोन। रामगढ़निफ्राय जोंनि लंगेवाला पस्ट दंना जेरावनोखि इण्डिया पाकिस्तान 1971आव दावहा जानाय जायगा बेसिम थांदोंमोन आङो। ओरैबायसा प्रब्लेम जादों दैनि प्रब्लेम बेनिफ्राय गरम ओरैबायसा सहायनो हायाखै गाबनो गोनां जादों आं लामा ससेयाव ओरैबायसा गरम राजस्थानाव माने माबाया बेनो आरो बिराद आंनि लाइफनि सबसे गाज्रिसिन माने अरायबो गोसोखांबाय थागोन आरो आं बे जाथायखौ। आरो राजस्थानाव खायसे खायसे माने गामि एरियाफोराव एसे गिनांगौ किसुमान बिराद जोंनि आउटनिफ्राय फैनाय नुबा बिसोरनि लकेल एरियाफोराव गिनो गोनां मानो होनना बुंबा मायबा मोनसे बिथांमोना जोबोद आंखालाव गोलैना थायोना गामि एरियाफोराव। नंगौ। बेनिखायनो सोरबाफोर गोदान मानसि फैबा बेखौ मबाइलखौ लाखिनो हागोन नामा बिनि साइकेलखौ मायबा मोनसे खालामनो हागोन नामा बेखौ सिख'नो हागोन नामा बिदि टारगेटआ बांसिन थायो आरो ओरै माबानिफ्राय लानानै जैसलमेरनिफ्राय लानानै ओरै लंगेवाला बेनिफ्राय तनोट माता ओरै एकदम इण्डिया पाकिस्ताननि बर्डार जाहैबाय जों एकदम लास्ट डेजार्ट एरिया बालाहामा गोजा जेबो न'स' बारा नुनो मोना गोजान गोजानावसो गंफा गंनै न' नुनो मोनो बिराद डेन्जार एरिया होनना बुंजायो आरो ना। बेयावनो आंनि सबसे दा 10था स्टेट बेरायनायनिख्रुइ बांसिन खस्थ' जानाय जायगाया जाबाय राजस्थान। राजस्थानाव बांसिन जादों। आं फंबायनिफ्राय मोनथिनो लुबैबावगोन जे बै दावबायनायाव दा बेनि अनगायै दा राजस्थानाव बेफोरबायदि जेंनाया जाबाय दा बेनि अनगायैबो जे फंबाया गुबुनजों बेफोरबायदि नासयजानाय बा माबा मोनसे बिदिनो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों नामा जिहेथु गोलाव सम माने दाख्लै बयो जादों जानाया जम्मु एन्ड काश्मीराव श्रीनगराव जादों आरो ना। आं फैबाय थादोंमोन फैबाय थानाय समावनो माने इसोरो मा बुंगोन आरो माने गुबुन हारि आरो जोंनि जेनेबा हिन्दु नङा बिसोर मुस्लिम बेनिफ्राय एसे बेलेग माने इंगित देखायदों आंखौ बेनिफ्राय आं बेयाव जोबोद गिनाय मोनदोंमोन बेनिफ्राय आङो थाबैनो रुम लानो गोनां जादों मानो होनना बुङोबा मोनानि समाव बिराद गिनो गोनां बेयाव जादोंमोन बेनिफ्राय बेनि अनगायै जेबो जायाखै आरो जम्मु एन्ड काश्मीराव दाख्लै जादोंमोन माबायाव श्रीनगरनि खाथियाव माने बिसोरो गाज्रि एंगेलजों नायदोंमोन आरो आंखौ ना। आङो बेनिफ्राय एसे हमना मोनदों बिनिफ्राय आरो बिथांमोना आरो सानै साथामसोमोन आरो माने गुबुन हारि जोंनि नङा बेनोल' बेनिफ्राय आरो जादों जानाय लामा ससेफ्राव मालाबा मोनाफ्राव साइकेलफोरा पामचार जायो मालाबा ब्रेकफोरा गासैबो माबाजोबनानै अरा जायो बेफोरबायदि बुहुद जालुबाय थायो खिन्थु ओरै माने गेदेर जेंनाजों ओरै मोगा मोगि जानो मोनाखै आं दासान्दि। फंबायनिफ्राय आं मोनथिगोन जे जाखिनि दावबायबाय फंबाया मोन 9टा स्टेट दावबायबाय आरो दावबायनो थाखाय माबे जायगायाव रेडि दंबावो? आङो दावबायनो थाखाय दा दंबावो जोंहा हिमाचल जाबाय बेनिफ्राय इउपि थाबाय बेनिफ्राय आरो चन्डीगढ़ बेनिफ्राय हारियाना बेनिफ्राय आन्ध्रा बेनिफ्राय तामिलनाडु बेनिफ्राय उरिष्या बेनिफ्राय वेस्ट बेंगल बेखिनिखौ आङो काभार खालामग्रोगोन बेनिफ्राय 7 स्टेट जोंनि नर्थ इस्ट बेखौ आरो आलादायै बेरायनो थाखाय आङो बेलेग प्लेनिं लागासिनो दङ। दा आगोलाव आङो लादाखनिफ्राय डाइरेक्ट कन्याकुमारि फारसे थांगोन कन्याकुमारिनि उनाव जोंनि 7 स्टेट मथा मथि 8आनो गोलैयो बे माबाखौ लाबाथाय सिक्किमखौ लाबा बेखौबो आङो माने बेरायजोबनानै जा हायो आंनिफ्राय थौले मेलेमनिफ्राय जोंनि बर' रायजो राजानिसिम जेसेबां हायो इसेबां मोजां जायगाफोर दिन्थिनो नाजागोन आङो बेनो आंनि मेन मथ'आ। दा फंबाय जाखिनि फंबाया बेरायबाय जे बर' हारिनि जे मेसेज बा बर'फोरा बे आसामाव दं बा आसामनि गुबुन जायगायाव रायजो जाना दं बा भारत हादरनिनो गुबुन जायगाफोराव रायजो जागासिनो दं बेनि सोमोन्दै बैफोर गिदिंनाय बा बेरायनाय जायगाफोराव
जाखिनि स्टेट बेरायबा बेवहाय जोंनि बर' हारिनि माबाफोर मेसेज फंबाया होदों नामा? औ जोंनि फंबाय बिदामोनथ' लोगो मोनदों मोननाया आङो। जोंनि फंबाय बिदामोन लोगो मोनदों दाख्लै बयबो जम्मु एन्ड काश्मीराव लोगो मोनदों। बेनिफ्राय आरो माबायाव गुजरातआवबो मोनदों, बेनिफ्राय आरो केरेलायावबो मोनदों, बेनिफ्राय आरो बारा मोननाय जायाखै आरो। बिथांमोना कन्टेक्ट खालामो, मेसेज खालामो, बेनिफ्राय आरो गावसोरो लेंहरबाय, लेंहरनानै आरो मोजाङै आंखौ माने जाहोबाय लोंहोबाय, बेनिफ्राय आरो हेंगार हरो। बेफोरबायदि माने साफा सानै मानसिनिफ्राय हेल्प मोनदों आरो, गोबांनिफ्राय मोनाखैबाबो। आरो आं सानादि गासैबो हेल्प होजोबनांगौ, मानो होनना बुङोबा गुबुन जायगायाव खामानि मावनो थाखायबा समनि आंखाल, माने समजों लोगोसे खारफाबाय थानो गोनां जायो। हटेलावनो माव, जिखुनु कम्पानियावनो माव, टाइमनि एसे प्रब्लेम जायो, बेनिखायनो आं जेबो साना। आरो जोंनि बर'फ्रा जि जायगा गुबुन गुबुन स्टेटआव जोंनि भारतनि जा जायगाफोराव दा मावनानै दङ, हटेलावनो जा कम्पानियावनो जा, मोजाङै मोजां मावना थाबानो जाबाय, बेखौनो आङो खावलायनो सानो आंनिफ्राय। फंबायनिफ्राय मेसेजआ जाखिनि स्टेट फंबाया बेरायबाय बैफोराव बर' हारिनि सोमोन्दै, बर' हारिनि जिखिनि बाथ्रा, बैफोर गुबुन हारिफोरनाव माबाफोर बिदि मेसेजफोर होबोदों नामा? औ होबोनायाथ' होबोदों आङो मेसेजफोर। खायसेया सोङो बबेनिफ्राय फैदो, बबेनिफ्राय मादों, बे नोंनि आर'नाइया मा, बे नोंनि गस्लाया मा, बेफोराव आङो एसे एसे जोंनि बर'नि बागै सोमोन्दै खिन्थाबोदों आरो खायसे खायसे जायगाफ्राव आंखौ वेलकामबो बानायदों। राजस्थाननि जधपुराव आंखौ माने मा होनना बुङो बे माने गावबुरा, बेनिफ्राय MLA लाना बिथांमोन आंखौ वेलकाम खालामदों, बिराद गोजोननाय मोनदों। आंबो एसे आरो बिथांमोनजों जमा जिरायनानै सावरायलायदों। बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन माने सानसेयाव आङो खमैबाबो 20 जन 30 जन मानसिजों रायज्लायनो मोनो। बिथांमोना गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय दावबायनाय फैयो, बिथांमोनाबो लाखियो गारिखौ, आंखौ सोङो, बेफोरबायदि आरो। बेनिफ्राय आरो गाननाय जोमनायखौ एसे आं मालाबा सम सम जोंनि बर'नि आर'नाइ, बर'नि गस्ला गाननानै दिन्थियो नालाय, बिथांमोना बेखौ सोङो माने नेपालि नामा, माबा गुबुन माबानिफ्राय फैनाय नामा, खायसे खायसे बर्डखौ नायस'ना। बेनिफ्राय आं बुङो आरो आं जाबाय सोङो आरो बिटिआर होनबा बबेयाव गोलैयो होननानै। बेनिफ्राय आङो बुङो जोंनि बिटिआरआ जाबाय आसामनि सिङाव, बेफोरबायदि आरो एसे बुजायो आरो मानसिफोरखौ। ओमफ्राय मानसिफोरा आरो सोमोनाङो आरो बेफोरबायदि। फंबाया बैसोरजों गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरजों रायज्लायनानै गिबि सिनायथियाव मा होना लायो फंबाया? औ, आङो गिबि सिनायथियाव होनानै लायो आंनि मुं आरो आंनि थं, बेनिफ्राय आंनि जोंनि बिटिआर, बेनिफ्राय आसाम, बेफोरबायदि बुंनानै लायो। बेनिफ्राय आङो बुंजेनो दि आङो केरेलानिफ्राय राइडखौ स्टार्ट खालामदों, मानो होनना बुङोबा केरेलाया जाबाय जोबथानिफ्राय खर'निफ्राय जोबथा होनना, बेफोरबायदि आं सिनायथि होयो आरोना। बेनिफ्राय मानसि नोंसिनि न'खराव साबैसे दं दा बे राइडखौ खालामनाय थामहिनबा फंबाया दि दावबायबाय थादों, बे बाथ्राखौ सुबुंफोरा मिथिगोन ना मिथिया? औ, मिथिगौ, न'खरनिफोरा मिथिगौ। न'खरनिफोराबो एसे एनै हेल्प मोनो, मालाबा समाव रांनि आंखाल जायोबा न'निफ्रायबो लानो गोनां जायो थाइसे थाइनै। जानायफोराव दा एसे माने बांगासिनो दं आरोना, माने जानायफोरनि माबाफोरा गुबुन गुबुन स्टेटफोराव एसे खममोन, नाथाय दा जम्मु नै लादाखआव हाबनायनिफ्राय एसे दामा गोसासिन मोनदों आङो। मेगि माने पेकेटसेयाव 50-60 लायो, माने जेबो बुंनो हाया रखम आरोना, माने गोसो बायदि लायो किसुमान हटेलफोराव आरो बेफोरबायदि। मालाबा 70 लागै लायो किसुमान दा हाजो एरिया ना, हिल्स एरिया जाबायना, बेहाय आरो बिथांमोना खस्थ' खालामनानै लाबोनाय, बेफोरबायदि आरो। दा हाइस्ट माने रेट सोलिगासिनो दङ लादाखआव, माने जानाय लोंनायफ्रा एसे सानसेयाव मालाबा 600-700बो थाङो। मालाबा थालिर थाइसेबो जानानै थानोबो गोनां जायो बबेबा जायगायाव, मानो होनना बुङोबा 30 किल'मिटार 35 किल'मिटार गाहाम न' मोननो थाङा आरो बबेबा जायगाफोराव। हाजोआरि ओनसोलफोराव साइकेलजों दावबायनायाव उसुबिदा जाया नामा? साइकेलजों दावबायनायाव हाजोआरि बिराद उसुबिदा जायो, मानो होनना बुङोबा सिगाङो आङो माने माबाफ्राव राजस्थानानो जा, गुजरातआनो जा 110 किल'मिटार 100 किल'मिटार राइड खालामो दैलि।
सानसेयाव दा हाजो एरियायाव मथा मथि 30-35 ल' बांसिनानो नारनांगौ जायो। खिथु उनाव मथा मथि 40 किल' वेट आंनि माबाया लेगेजआ 40 किल'बो जागोन गोलोदा। बेनिफ्राय बेखौ लानानै नारखोनांगौ, बेनिफ्राय एसे गाहाय मोनबा एसे मोजां, बेनिफ्राय नारखोनांगौ, बेफोरबायदि जायो। बांसिन खस्थ' दा सोलिगासिनो दङ। सानसेयाव 30-35 किल'मिटार जानथायाव थांनो हायो। सिगांनि समाव खमसे बेसेबांसो गोजान दावबायनो हादोंमोन प्लेन? सिगांनि समाव आङो दैलि 100खौ लायोमोन, मालाबा 110, मालाबा 100, मालाबा 95 बेफोरबायदि आरो 100खौ आङो टारगेट लायोमोन सिगाङो। माने कमप्लिट खालामखायो आरो 100खौ। बेनिफ्राय आरो दा हिल्स एरियायाव ओरैबायसा खस्थ' जायोना, गाबगोनसो ना मागोनसो। मालाबा किसुमान आंनि खिथु उनाव फैनाय बाइकफोरा बिथांमोनाबो एसे बोफानानै होयो, नारफानानै होयो। बेफोरबायदि खालामै आं दा राइडखौ सोलिलांगासिनो दं आरो दा। फंबाया जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जाय बिथांमोना फंबायखौ सहाय हरबाय, जाय बिथांमोना फंबायजों एटाच थानानै फंबायनि सुखु दुखुनि बाथ्रा बुंनानै थुलुंगा होबाय आरो फंबायखौ हेल्प खालामबाय, दा बेखौ माबाफोर बुंहरगोन नामा जोंनि चेनेलनि गेजेरजों? बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम बेखौनो बुंनो सानोदि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिबाय नोंथांमोनखौ। बेनिफ्राय आरो नोंथांमोना एसेबाबो माने बुजिनो मोनबाय जानांगौ आंनि दा जिखिनि आं बाथ्रा बुंबोबाय, जिखिनि आङो बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलनि गेजेरजों दा फोरमायबाय, एसेबांबो बुजिबाय जानांगौ मानसिफोरा। फंबायनिफ्राय आङो न'खरनिसिम माबाफोर मेसेज होनो गोनां दं नामा जोंनि गेजेरजों? आंनि न'खरनिसिम ना? आंनि न'खरनिसिम मेसेजआथ' बेनो, जेबो नङा। माने बिथांमोनाबो आंनि अलरेडि दावबायनायखौ मिथिखायो आंनि, आरो दावबायनायखौ बिथांमोनाबो न'नि बिमा बिफायाबो नायो। बेनिखायनो एसे एनै न'खरनिफ्रायबो सापर्ट मोनो। बेनिखायनो मा बुंनो आरो। लोगोफोरखौ माबाफोर मेसेज, लोगोफोरनो खास गोसोखांथाव लोगो फंबायनि? गोसोखांथाव लोगोफोरखौ आरो मा बुंनो आरो, बेफोरबायदिनो सोलिलांगासिनो दङ आंनि माबाया दा जार्निया, आंनि बे ट्राभेल खालामनाया दानो जोबथ'वा आरो गोबाव सम लाबावगोन। मानो होनना बुङोब्ला दासो 9-10 स्टेट काभार जादों, बारबोदों। आरोबाव गोबां मथा मथि 15-17 स्टेट आरो काभार खालामनो दंबावो। नोंथांमोना बेखौनो बुंनो सानोदि आङो बयबो माने आंनि चेनेलखौबो नायगोन आरो बड'लेण्ड बुब्लिखौबो हेफाजाब होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। फंबायखौ आं फंबायनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन, बा फंबायखौ नैबे समाव जाय नोंनि खास लोगोथार, फंबायनि खास लोगो, बैसोरनि मुंफोरखौ लानो सानगोन नामा? जिहेथु गोजान सम गोसोखांनाय मोनसे थायो। दा बे समाव बे बुब्लियाव जिहेथु गोबां खस्थ'बो जाबाय, बेवहाय आद्रा मोनसे थानाय बायदि हयथ' साननोबो हागौ जे आमखा थायोमोनब्ला मोजां जागौमोन, उमुक थायोब्ला बिदि जागौ। बेफोरबायदि गोसोखांथाव लोगोफोर दं नामा दा नैबे बुब्लिनि गेजेरजों, बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिसोरनि मुंफोरखौ बुंनो हागोन नामा? बेफोर लोगोफोराथ' जाबाय माने सिगांनि फरायनाय लोगोफोर, 8-9 बोसोर आगोलनि। मा बुंनो आरो, लोगोफोराथ' दंमोन, खिन्थु दा लोगो मोनलायला। किसुमान साफा सानै लोगोफोर दङ, बिथांमोना आंनि बे आरबि ब्लग चेनेलखौ नायो आरो बिथांमोनाबो सापर्ट खालामो आरो। बेनिफ्राय लोगोफोरखौ मालाबा सानो, ओरैबायदि सानो मालाबा, हारसिं ट्राभेल खालामनाय नालाय गाबगोनसो ना मागोनसो जायो, लोगोफोर थाबा एसे हामगौमोन, बेफोरबायदि सानखांनाय फैयो आरोना। मालानिबा समाव जिरायबायना थानो गोनां जायो हारसिङै, दुखु सुखुनि। आरो लामा सामाफोराव ओरैनो मा बुंनो आरो, मानसिफोरा थांलाय फैलाय जाबाय थायो, बिथांमोनजों रायलायो सुखु दुखुनि। आरो बिथांमोनखौ, आंनि खास लोगोफोरखौ दा बुंनो थाङोबा, बिथांमोनखौ आंनि आरबि ब्लग फेसबुक पेज चेनेलखौ बिथांमोना नायो नालाय, बिथांमोना मिथिखागौ। आरो साफा सानै मेसेजबो खालामबाय थायो। बेखिनियानो। फंबायखौ आङो फंसे बाथ्रा सोंबावनो लुबैदों जे बर'नि गोबां लाइमोनफोरानो दा फंबायमोन बायदि दा बेफोरबायदि थांनो गोसो जायो, दावबायनो गोसो जायो।
आरो बेनि अनगायैबो आथिखालाव दा बिटिआर हालामाव जिहेतु ड्राग्सनिफ्राय लानानै गोबां निसा जाग्रा जे थासारिफोर बै आइजोफोर लांखारनाय बै जाबाय थानायखौ जों नुनो मोनो बा मोनथियो। दा बै मेसेजफोरखौ गुबुननि जायगाजों जोंनिजों रेफारेन्स खालामनानै फंबाया मा मेसेज होगोन? औ माने आं दा बुंनो सानोदि जायबा दा आं बायसा ट्राभेलिं खालामनो सानोना बिथांमोनखौ आङो बुंनो सानो इसिबां इजि नङा फंबाय बिदामोन नोंथांमोना जिखिनि सानो इजि सानो बेफोरबायदि इजि नङा जोबोद गोसा मानो होनना बुङोबा जानायनिफ्राय लानाय थानायनिफ्राय लानाय जोबोद प्रब्लेम जायो आरो हायोबालाय मस्ट वेलकाम नोंथांमोना दावबायनो हागोन नाथाय इसिबां इजि नङा जेनेबा मालाबाबो केमेरानि बेक साइडखौ नुवा नालाय सिगांनि साइडखौल'सो नुयो नङा होमबा बेनिखायनो आङो बुंनो सानो इसिबां इजि नङा फंबायमोन बिदामोन आङो गिबियावनो बुंखाबाय आरो जुदि सोरबाफोर जुदि गोसो दंथारोबा मस्ट वेलकाम नोंथांमोना जोंनि इण्डियाखौ बेरायजोब गोबां नलेज मोननो थाङो आरो ना गोबां नलेज मोननो थाङो निजिबो आरो गोबां सोलोंनो हायो बेफोरनिफ्राय बेरायनायनिफ्राय आरो खालि बेरायनायल' नङा बिराद सोलोंनोबो हायो निजिबो गावबो नलेज मोननो हायो आरो गुबुननोबो दिन्थिनो हायो बिदिनो आरो दा सोलिबाय थानाय ड्राग्स बेफोरखौथ' बिराद दा लाजिथाव आरो जोंनि बर'फ्रा खायसे दा ससियेल मिडियाफोराव नुबाय थानो मोनो आरो खायसे खायसे जायगाफोराव दाबो सोङो आरो ना खायसे स्टेटफोराव दाबो सोङो नोंसोरनि बर'फ्रा ओरै थोरै दा माबायदि कन्डिसनाव दङ आङो बुंनो गोनां जायो दा सिगांनि बायदि नंला मोजां लामायाव फैजोब्बाय ओरै थोरै होनना बुंनो गोनां जायो आरो दाबो खायसे खायसे जायगाफोराव बुङो आरो स्टेटफोराव माने नोंसोरनि बर'फोरा ओरै थोरै बेफोरखौ बुङो आरो ना बेनिफ्राय आरो आं बुंनो गोनां जायो सिगां नंगौमोन दा गासैबो सोलायजोब्बाय समनि माबाजों होननानै बुंनो गोनां जायो आरो बेनिफ्राय आरो बिदि लांखारनायखौथ' आरो मा बुंबावनो आरो जोबोद लाजिथावना जोंनि बर'फ्रा माने जोंनि बर'खौसो बांसिन नुनायखौ नुदों आङो ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन स्टेटफोरावथ' ओरै नुवा आङो अलरेडि गैयानो बेफोरबायदि लांखारनाया गुबुन स्टेटफोराव दा बुंनो थाङोबा जोंनि माने बिटिआर हालामाव आरो जोबोद लाजिथावना आरो ड्राग्सनिफ्राय लानानै बेनिखायनो जोंनि दा बिटिआर हालामनि मानसिफोरखौ दा जोंनि आसाम बायदियावनो नासयनो हमदों बेनिखायनो बेफोरनिफ्राय जिमान हायो इसिबां गोजानाव थानो नांगौ आरो दा फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेखौनो बुंनो सानोदि थांखिखौ होसोनानै खामानि माव सानसे नङा सानसे जाफुंसारगोन बेनिखायनो खस्थ' खालामनांगौ फरायनायाबो खस्थ' जिखुनु खामानियानो खस्थ' गैयाबा मालाबाबो मोजां जाया साक्सेस जाया मानोबा खस्थ' गैयाबा जेबो गैया खस्थ' खालामनायनि उनावसो फिथाइखौ मोनो दंफांखौ गायनाय लोगो लोगोनो फिथाइखौ मोनजाया बयबो मिथिखागौ बे दंफांखौ गायनानै बेयाव दै लुनांगौ मोसौ नेनांगौ फेदेरनांगौ फोलावनांगौ गोबाव सम लायो बेनिखायनो जोंनि खामानियाबो बेफोरबायदिनो समजों लोगोसेसो आरो मालाबाबो समनि खिथु उनाव खारफानो नाङा जिमान हायो इसिबांनो दा जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर जिमान हायो इसिबांनो समनि सिगां खारनो नाजाबानो जाबाय फरायनायानो जा खामानियानो जा बेखौनो सानोदि आङो जोंनि दा फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां फरायनांगौ मोजां खामानियाव गोसो होनांगौ आरो जोंनि बिटिआर बायदि हालामा गोबां गोलैसोनानै दङ बेफोरो गुबुन स्टेटजों रुजुयोबा बिराद डाउन जोंनि बिटिआर हालामा गुबुन स्टेटआ जाबाय गोबां जौगानाय आरो फरायनायनिफ्राय लानानै गोबां इन्डास्ट्रि बायदि आरो फंबाया जोङो बड'लेण्ड बुब्लिनो फंबायनि जे बेसेन गोसा सम बे समखौ दान्दिसे सम होबाय फंबायखौ आसा खालामो जे फंबायनि जिखिनि टारगेट खालामनाय दा फंबाया अल अभार इण्डियाखौ बेरायनो जे थांखि लानाय बे थांखि लानाया बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे इसोरनिसिम आर'ज बे फंबाया मोजाङै मोजां जिखिनि थांखि लादों बे थांखि लानाया जाफुंसारथों गोजोन्थों बड'लेण्ड बुब्लिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो गोलाव समनि थाखाय नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय